खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबाव आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय हे हा माबाबा इदि खुख्रावा दायो बिमा फिसा जोङो बायरायावहाय मुङा मोनसे लायनो नागिरदों मा बियो नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायलांदो भिडिअखौ आरो जायफ्रा आंनि बे चेनेलखौहाय आंनि बे भिडिअखौहाय फार्स्ट टाइमनि थाखाय नायदों थ' नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव सिखानि फिसालाया ओमफ्राय खादौ लानानैसो बाव फैदो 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 आस्ते आस्ते ओइ आस्ते मोनसे नै बादि सिरि गाखोनाय नामायनो जोम फैदो फैदो फै माम्मानि फै थाबायदो नै मामे बावबोबायसो आङो मबाइलाखौ लाबोनो मामे नोंहालाय केस फैसा लानानै फैसाय मुङा मोनसे फैदो आइदै खालौखौ सबाय नामा बिमाखौ आंनि मेगनफ्राबो उन्दुनो ओंखारनाया जाला हरनि डिउटि खालामनानै फैनानैहाय बिरादनो रागासो जोंनो ओंखारबाय आङो देवबारावहाय हरनि डिउटि खालामनानै मेंनानै फैनानै गिर्जायाव थांनो मोना माया जानायखौ एकदम बानाय मोनथारो बाबु नाय बाबु मा खालामदों नों खादौ लानानै सोर बिदि बेरायोलै अयथासारखा मै थाङो ओइ देवानि मै थाङो नै बेयो मा बुस्थु फैदों नोंथांमोननो बेखेवनानै देखायनो आं एसेनो माने बेनि प्राइसआ जाबाय नै 1449 1449 आरो 1450 जाहैबाय आरो बेनि प्राइसआ ओमफ्राय बेयाव मा दं होननानै बुङोब्ला नोंथांमोननो आं दानो देखायनोसै बेखौहाय बिराद इम्परटेन्ट मोनसे बुस्थु हामजानानैहाय आङो बेखौ अर्डार खालामदों दै मोनसे एप्सनिफ्राय मोजां बेयो मोजां जागोन ना जाया हेल्पफुल जागोन ना जाया बाबु रायजोफोर मैयाहाय आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन थ' बेजोंनो आङो नै दिनैहाय बे भिडिअखौहाय आङो एटाच खालामफाबाय माने एडिटिं खालामनो सम मोनाखैमोन नालाय ओमफ्राय भिडिअखौबो फुल लाजोबनाय जायाखैमोन थ' रायजोफोर मैया आङो नोंथांमोननोहाय मोनसे बुस्थु सफैनाय देखायदोंमोन ना थ' बे बुस्थुआ मा बेखौहाय आङो नोंथांमोननो एसे बेखेवनानै देखायनो दै ओरैबायदि माने आं मोजां मोनदों आरो बुस्थुखौहाय जेनेबा नै र' सना र' देखायनो नोंनोनोखा नोंनिनोखायो गेलेनाय औ गेलेदो र' सना र' देखायगोन गुबुनफ्राबो फरायगोन दा देखायनो नैबे बुस्थुआनो आरोना बेयावहाय गथ'फोरनि थाखाय इंलिश वर्ड्स ओमफ्राय साउन्ड बुक नैबेखौ अर्डार खालामदोंमोन आं माने बिराद मोजां मोनदों आरो आङो नायनानैहाय बिराद मोजां मोनदोंमोन बेखायनो अर्डार खालामदों लिसन एन्ड लार्न बे लेखाया माने गथ'फोरनि थाखाय हेल्पफुलानो सफैबाय मैया ओमफ्राय आं बेखेवनानै नायखाबाय आरो गथ'आबो बिराद मोजां मोनदों बेयो बेबादि थायो आरो नै बहाय मोनसे नब दङ नै बेयो अन अफनि सुइच दङ बेयावहाय र' बाबा र' अन अफनि सुइच दं बेखौहाय बेबादि सेरोबा बोखोयोबा अन जायो आरो नैयो अन जायो ओमफ्राय बेटारिनि सिस्टेमसो दै नै बेटारि गरथाम होनांगौ फिसालाया जिबादि दामख्लावगासिनो जोरनाय नङानो नै आं नै होबायना बिराद मोजां मोननानै सेख'लायो नै ओमफ्राय दे देखायनि बिराद मोजां नै ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय हेल्पफुल जागोन जायफ्रा मबाइल गेलेबाय थायोना गथ'फ्रा एसेनि थाखाय एसे फैसा खरस खालामो बेखौ बायना होआ बिराद मोजां 1450 लादों ओमफ्राय नै बहाय सेरोबा बुंनोसै ओइ बाबा insects ओमफ्राय दानिया नै
बहाय एनिमेलनि चार्ट दङ ओमफ्राय बहाय ग'आव सेरबा एनिमेलनि बारै साउन्ड बारायग्रा खमायग्रा गासिबो दंजोबो नै साउन्डखौ खमायला Quiz time. Press correct button to answer the question. Oh. Can you find dog? Nay. Oh, wrong. Please try again. Can you find dog? Wrong again. Please try one more time. Quiz time. Press correct button to answer the question. Can you find camel? Camel नै इदि कुवेश्चनबो खालामो जुदि सिनायोबा गथ'फ्रा camelखौ सोदो Correct. Can you find swan? Swan नै swan You are right. swan Where is बिदि bear? ओमफ्राय बेवहाय बे एनिमेलनि जाहैबाय नै बहाय कार माबा माबि sheep hot air balloon साइकेल बाइक पुलिस कार गासिबो दंजोबो आरो माने फिसाफोरनि थाखाय सिनायनो थाखाय नै बो फ्रुट्सनि दङ बेबायदि मोजां बहाय नै भेजिटेबल गासिबो भेजिटेबलनि नामफोरखौ मोनथिगोन बेवहाय नै गासिबो दंजोबो आरो ओमफ्राय नै बो इनसेक्ट गोरलै गोरलै इनसेक्टसफोरनि नाम दङ डायनासर नै बहाय इउनिभार्सनिबो दं गासिबो बिरादनो मोजां आरो 1 to numbers गासिबो दंजोबो नै पापा just a minute let me show नै बो ABCD गासिबो दंजोबो ओमफ्राय आंना फिसालाया बयनिफ्राय मोजां नै बियो songs and piano नै बेखौसो मोजां मोनलायबाय नै पियानो दामगासिनो थायो Please try again. नै बहाय ग सेरबा Songs and piano. जानोसै नै बेयाव सेरा बाबा साउन्ड गासिनो थायो नै पियानोखौसो बिराद मोजां मोनसोदों नै आंनि फिसालाया नै खुदुमलायदों नै दे नै बो सेरदो बाबा बबो Papa. Deh. Benciau kan cerane bubu senanggo ne. Bubu senanggo. Oh. Salaya he gasene ne. Damnaya. Iya kali piano ko ban मोजां मोनबाय एसेबां फरायनांगौखौ जेबो मोजां मोनासै बे पियानोखौ पे दामबाय थाफैबाय नै बाबुसो सेनांगौ नै ओरैसो गेलेनांगौ नै आखाइखौ ओरैसो खालामनांगौ ओमफ्राय बहाय नै नै बहाय गासैबो मेथाइफोरबो दङ नै फिसाफोरनि थाखाय राइम्स दङ आरो नै बहाय नै बेफोरबायदि बिराद मोजां मोनबाय आङो बेटारि सोगासिनो थानांगौ दिनै गाबोन माने फिसाफोरा बांसिन अखा नायबानो सान हाबबानो मबाइलल'सिना बे गथ'फ्रा नै बिदि बैसोआवहाय 1.5 बोसोरसोनि बैसोआवहाय बिरादनो माबा माबि माने बुस्थुफोरखौ मोनला एरलुबायनाय सेरनाय बिदिखौ मोजां मोनो नालाय बेखायनो आं बे बुकखौहाय मोजां मोननानैहाय आं अर्डार खालामना होबाय बेखौहाय आङो बे दासान्दि माने एड होबा माबा स्क्रल खालामबा फैबाय थायोना फेसबुक पेजफ्रावबो फैयो ओमफ्राय इन्स्टाग्रामफ्रावबो बिदिनो फैयो बेयावहायनो एप्सआव थाङा अर्डार खालामदोंमोन केश अन डेलिभारि मोननायखायनो आंबो अर्डार खालामबाय सफैगोन ना सफैया सानदोंमोन नाथाय केश अन डेलिभारि होखादोंमोन नालाय सफैबाय मैयाहाय ओमफ्राय खनसे आं सानदोंमोन आरो जायासै दां होननानैहाय ओमफ्राय बेटारिखौ सोनानैहाय दसे थानानैहायसो नै बेयावहाय बे बाटनावहाय सेरनानैहायसो अन जाबाय आरो ओमफ्राय गासैबो नै इन्सट्राक्सनाबो होनाय दङ नै उनथिंजों होनाय दङ इन्सट्राक्सना मारै खालामनाङा बिराद मोजांनो सोरनोबाफोर जुदि नांगौब्ला अर्डार खालामना लानो हागोन बेखौबो माने मोजाङानो गथ'फोरनि थाखायहाय don't remove this papa दे थ' रायजोफोर बिदिब्ला बयनिबोसिम गोजोन्थों